चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बोसोरनि जि जुलाइ दाननि सामार भेकेसन दान मोनसे होयो बन्द'। बे समाव एबसुनिफ्राय जोंनि फरायबाय थानाय जि फरायसाफोर बेखौ एलपिनिफ्राय आप टु हाई स्कुल 9-10 सिम जों नोजोर होनानै जिल्लानि सिङाव थानाय गासै 7टा दखरा एबसु दं आरो गासै जिल्लानि सिङाव 36टा दालाय एबसु दङ। बै एबसुनि मावथिफोरखौ जोङो अलरेडि इन्सट्राक्सन हरदों जे एलपि स्कुलनिफ्राय जागायनानै हाई स्कुलसिम जेराव जेराव स्कुल दं, एमइ स्कुल, हाई स्कुल, बेवहाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ बेसेन लायालासिनो दान मोनसेनि थाखाय फ्रि कचिं क्लास होनांगौ बा फोरोंथाइनि बादाखौ खुलिनांगौ होननानै जोङो बिथोन हरदों। आरो बे लेखायैनो थांनाय बे जुलाइ दाननि 1 थारिखनिफ्राय दिनै 3 थारिख जाबाय, जोंनि दखरा आरो दालाय आफादफ्रा मोनफ्रोमबो हाई स्कुल, एमइ स्कुल आरो एलपि स्कुलाव थाङै थाङै जोंनि फरायफुनाय एमए पास जानाय, बिए पास जानाय, बिएससि, सोरबा बिटेक, सोरबा एमकम, बिकम जानाय स्टुडेन्टफोरखौ टिउटर हिसाबै दान मोनसेनि थाखाय टेम्परारि एपइन्टमेन्ट होनानै बे बादाखौ खुंफुंनो आखायाव लाबाय। दिनै जोङो बेवहाय उलुबारि गोजौ फरायसालियाव 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौ बे एखे नोजोरजों फोरोंनायनि बादा बेखौ जों बेखेवबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा 2006निफ्राय जिहेतु जोंनि बर' फरायसाफोरखौ मोजां साक्सेसफुल लाइफआव बानायनो थाखाय जि मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसनखौ लाबोदों, बे मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसननि सिङावनो दिनै बे कचिं क्लासखौ जों लानाय जादों आरो बिथांमोनखौ थाङै थाङै जोंनि सोलोंथाइ लानायनि बाथ्रा, हायार इडुकेसन लानायनि बाथ्रा, केरियार लानायनि बाथ्रा, एग्जामाव मोजांहाय मार्क सेक्युर खालामनायनि बाथ्रा, स्किल लानायनि बाथ्रा आरो बेजों लोगोसे जोंनि मेनार, जोंनि बिहेभियार, जोंनि केरेक्टार, जोंनि दायित्व, रेसपन्सिबिलिटि, बेफोरनि सायाव जों सांग्राङै फरायसाफोरखौ सावरायदों, बुजायदों आरो निस्सय जों आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा मोजां मोनसे गावनि केरियारखौ लांनो हागोन आरो आखल आखुखौ मोजां दानो हागोन। जोङो बेखौ सिन्था खालामदों आरो बेबायदि नोजोरजों आरो बिदि ट्रेन्डजों जोंनि फरायसाफोरखौ जों लांबाय थानो हायोब्ला बिनि गेजेरजोंसो जाथिखौ मोनसे मास्टार रेस गेरेमसा हारि दानायनि बाथ्राया स्पष्ट जागोन, जों बेखौ मिथिगौ। मानोना जोङो फरायनायनि नामाव स्कुलाव थांनाय, कलेजाव थांनाय बेजोंल' जानाय नङा। गासै बिथिं जोङो जाथि हिसाबै थांनानै थानांगौबा बे जोंनि आपकामिं जायफोरनाखि जेनेरेसन बा जोंनि इयुथ्सफोर बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव मोजाङैनो आथिखालनि जे कम्पिटिटिभ मोनसे जुग, बेहाय एआइनि जुगाव, बे साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगाव गाव गावनि स्किल केरियारखौ लानानै इन्टारनेसनेल लेभेलाव, नेसनेल लेभेलाव कम्पिट खालामनो हानाय, लाइफ इस्टाब्लिश खालामनो हानाय बे मोनसे ट्रेन्डजों दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जों कचिंनि अनगायैबो मटिभेसन आरो केरियार काउन्सिलिं बे हाबाफारिखौ लाबाय थादों।